हाय लोगोफोर बयनिसिमबो आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो दैलां बोथोरनि दै गिदिरनि बयबो मोजाङैनो दं सोरनिबा गामियावथ' माने ओरैबायदि दैबाना जाबाय आरोना जोंनिखै दै बारा जाथ'वाखै अखा हादोंब्लाबो दैयानो सोबखांनो हायाखै माथो जोंना दै देरथ'वाखै आरो दै जोंथिं आरो दै गिदिरखौनो बारा नुखाला जोंनि जायगायाव नैबे गामियाव आरोना बिदिबा दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै नायलांबाय थादो लोगोफोर खान्थाल जानो नागिरबाय बिसोरो दहाय बायना लायदोंमोन आङो मा होनो खान्थाल हारसिं जानाय नालाय फिसा बायना होबाय आं माबा आमथिसुवा फुजा जोबखांबासो जागोन नालाय नै लोगो सासे लेंनानै जाहोबाय आं ओरै खान्थाल जाबाय आरो दे ओमफ्राय आं उन्दुनानैसो सिखारदों आरोना ओमफ्राय जि खान्थाल जानो ख्लाब जाबाय थाबाय माने खान्थाल माने आमथिसुवा बायाबा आं जाया नालाय ओंखायनो माने जाथ'वा होननानै बायथ'वा सानबाय जि दावराव जाबाय थाबाय खान्थाल लायनो नुबाय दै लेथ्रायावनो दुगैना फैलायबाय दैमायावनो एखे मेमब्रां जालायनाय दुगैनानै फैलायबाय ओमफ्राय खान्थाल जाफैलायबाय हारसिं खावसे जाखांबाय बियो ओमफ्राय दा आरो लोगो लाबोनानै जालायबाय आरो जादो दे सानैसो जाजोबदो बायलायलायनाय खान्थालखौ आं फुजा बावखाङाबाथाय जाया आरोना खान्थाल जानो संख्रि बानलु लाना आं जाया नालाय जेबो खामना होआखै आङो दांजायाखै दंजों ओमफ्राय जाया आथा नाङो आं बिराद बाखायो आरोना ओरैनोबाबो खान्थालखौ जानो आथा नांनायनि थाखायनो गोमोनबा एसे जागोन देनां आमथिसुवा बावखांबा गय जाग्राया जोंना मंगलादा रावबो गैया खालि दिनै बाराय बेफारियाबो देरगासिनो दं थांगासिनो आरो जों दा जनाय मोनहैथ'वाखै दा मा मोननो नागिरखोलै नाहरनो र' थेलेम मोनहांबाय थेलेम हरफ्राव आं खारो थांगासिनो लोगोफोर सिभिल साफरिनिफ्राय जनायसिम ट्रेनजों सिनारिफोरा जि मोजां ट्रेन रुटसिम थांगासिनो जनाय सेलेक्ट स्टेशन मोनबाय दा थांगोन जों पासिघाट थांगासिनो लोगोफोर नै जनायनि गोजौ लामाजों थांगासिनो अभारब्रिज जनायनि नायलांबाय था लोगोफोर मोनफैबाय लोगोफोर जों दा पासिघाट थांनो नागिरदों पासिघाट नायलांबाय था नोंथांमोना ना मा मोनगोनलाय फौजिफोरा जि फैदों दिनै जायथ' आरो माबासो इयो जालाय नोङो जाजायोब्रा जोंहानि बारियाव बिराद दं मोनथिया माला Dia tulis dah sampai
dosina. बिदिबा भिडिअखौ आं दिनै बेयावनो फोजोबबाय आरो Mana nunga. Enggak. Maba empuah. मा जाखो Aduh badung. नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर Punya. बाय बाय होनदो दे बाय बाय Fai. जिफा